Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मा जायगा बेखौ खिथाथ'ला आङो आरो जुदि मिथियोबा थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आया डेन्जार नै नोंथांमोना सानद्रि मोखांखौ नुवाखै होनना बुंबाय थानाया खारना थाहैदोंमोन बेयो खारस'नहैदोंमोन लाखिजायासै जोङो दिनै पुरा रेड लिपस्टिक गोसान आंनिया माथोआनो भलिउमा हारसिं खमायलाङो आंनि हारसिं ओमफ्राय ओरैनोबाथ' डीजे बालुनो माबा डीजे वाले भैया गाना बजा दो डीजे वाले गाना बजाने बिदिब्ला आंनि माथोखौ दिनै खोनासं आंखौ मथि दिनदो गस्ला गांनै गांथाम गानना लादो सिङावहा माथो नुदो जोंनि आउटफिटखौ वाव गाइस नै जा टेक्लानि गोदान गारि जा टेक्लाया गोदान रयेल एनफिल्ड लाबाय वाव वाव गाइस जोङो साब्रैनो थांगोन आरो ना ओमफ्राय जाहा टेक्लानि गारिया बेखौ बायाखै आरो भारासो लादो बेसे लाखो भाराया हा 1500 ओमफ्राय सानसेयाव सालायजोबनो हागोन ओमफ्राय थावा सोनाय थाखाया लसलै मालाय 1500 टाका होबाय ओमफ्राय थाव सोनांगोन गावनो ओमफ्राय खैथा बाजियाव हैनांगौ अ गाबोनो थिगसे सलायबाय दा आंखौसो फोरोंदे आंथ' रोङाना स' गप्र लाबाय थांसै जोंहा टेक्लानि निउ ब्लग फैनो हागौ दिनैयो गाइस आसा खालामबानो जाबाय जे नुनो मोनगोन आरो हनैथिं आंनि ब्लगखौ नुनो मोनगोन आरो नैबिथिं सानद्रि मोखांनि ब्लग लिउ काउरि आरो बिदिनो नानिनि ओइ मादि गाखोगोन नायलाय इमान गुदुद ओइथिंबो हुहु ये देखो थांसै दायो जोङो 18 किलोमीटर 18 किलोमीटर पूरा दिसाङाव थांबाय दिसाङाव रिजर्ट 18 किलोमीटर बाबो गोजान लागोन कालि माहा दे थु दायो जों थांसै गाइस ओइसोरबो ओइलाय सो बाय बाय चलो जल्दी से चल मेरे घोरे आयो ओयो मानसि दङ आं पात्ता गैया ओयो मानसि दङ पात्ता गैया आं मिथिबाय दा जोंनिया नै गारियानो जाला माथो मा जाखो देलाय नै माबाबो होबाय गारि साबिबो होबाय स्टार्टबो जाया माबा देलाय
Nilai masa ke? Tahu betul dong kayak गाड़ी स्टार्ट नहीं हो रहा है क्या करे गाड़ी मजा खा चलिए माबा गाड़ी हामाखौसो हरबाय खोमा नैलाय मानो स्टार्ट जायाखै मिन्थियालै बेटारि डाउन जाबाय नामा एसे माबा जादों ओमफ्राय बेटारि दामखौ हरो आरो होमबा 1500 थाखा लानानै Kalian mau ke pokoknya? बेरायनो थांनो नागिरनायफोराव बिदि जाबाय मा जानो साबैखौ बख'नांसिगोन आं गारिखौनो हैस्राया बारा गाजोंबाथाय क्या बोला तूने क्या बोला तूने साबैखौ बख'नांसिगोन आं गारिखौनो हैस्राया बारा गाजोंबाथाय बे भिडिअखौनो हरना होदो ना Tidak Himalayan sih ane silu moy. Itu kiba ki problem আছে itu? Start no দেখুন। Oh. चॉकलेट भी लाबो खायो और निमकी हट जाने निमकी खाएगा हम लोग अभी मेरा भाई क्या खा रहा है चॉकलेट बॉय है ये इसलिए चॉकलेट खाता है और इसका चिकनी एग है गाइस Jay, साला Jai, boleh sombong. Mada aku kudu narasi. Hah? Bisa kurma. Nung mana pria kan nak ayo isu baman jadi plastik olah berapa ina? deh enggak Hah? Halal boleh apa? Enggak. गाड़ी को 1500 टाका लाबाय माबा स्टार्टबो जाया माबो जाया गोदानसो लाबोगासिनो गारिखौ ओंखारसैलाय खिथु साजोब्बाय आइदै बाइक गाखोनो हायालै साजोबो हसा बाइक गाखोबानो खिथु जायो बुलु गेनानै नारजां बो दे एबार सिदायाव जागोन खोमा खाथिनिफ्राय इदि लालाय दसे नेनो बानानै लाना फैदो दासो नेनो बानानै लाना फैबाय आरो दसे टाइम पास जागोन ना जोंनियाथ' थिगानो दोङो दोंनाया गारिया इदि करे क्या करे गाइस मैकेनिक लिंना लायखांदो जिंदगी खराब हो गया इस बाइक को लाके मा बुंबावनो जादो बै मेकानिक खाथियाव जाबानो जायो ऑरेंज गुफुरनि सेल्फिस लानांसिगोनलै नै दा जों बेयावहा फट' शुट जागासिनो ए देखो फोटोग्राफर ए देखो वाव सारो दिगे कैमरा मा Ini Gede. Angin mulai kasih kotor gitu. Mulai angin gosle kotor lah. Terus makan deh. Mau angin dia mesti slim sih. Gosle kotor kayak selu deh. Gede. Dia berang nih do, angin buri baru tuh gosle. Angin pun deh berang. Gitu. Mana cepet. Angin deh. Kamnai baik tuh. Gari godan होफैगासिनो इखौ नेगासिनो जों दा हाया दाबो 20 रास्ते में फंस गए हैं हम लोग गाइस गारि गैजायाथ' मालायनि गारिखौ मोननायावनो फट' लाखानांगौ मानोथ' गारि हामाखौ हरनांगौ जोंनोलाय
बेस्राफोरा दिनै सालायजाबाय खोमा जों आरो बेलेग मोनसे गारिजों थांलायबाय नै लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा जोङो फैनाय जायगानि बियो गेट आरो बेफोर हेलमेट गोजा बियो सेकेन्ड वर्ल्ड वार जानायावहाय हेलमेट गाननाया बे हेलमेटफोरनो आरो अनारा खोन्थादोंमोन जोंनो ओमफ्राय बे हेलमेटजोंनो बेखौ एट्रेक्टिभ बानायनो थाखाय बे गेटखौ बानायनाय जादों आरो ओमफ्राय बे जायगानि फुल भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआवहाय नुगोन आरो हिन्दी चेनेलावहाय गेमस्रि हिन्दी ब्लग्सआवहाय नुगोन नोंथांमोना नायहैबानो जाबाय आरो जुदि आंनि चेनेलखौ भिजिट खालामाखैबा आं लिंकखौ होनानै होगोन स' भिजिट खालामहैबानो जाबाय बेनिफ्राय फैखांनायनि उनावहाय माने जों लावदुमखौ लाङाखैना ओमफ्राय उनाव बेबो अफिसाव थांदोंमोन ओमफ्राय बेबो मोनफैबाय नालाय ओमफ्राय इभिनिंआवहाय आरो सिटि सेन्टारनि मम'आथ' आंनि दा कारेन्टलि फेभ जानानै दङ बेखायनो बिराद जानो लुगैनानै बेयावहाय फैबाय आरो जोङो ओमफ्राय उदैयाथ' अलरेडि बुंखानायमोन अब्लाबाबो माबाखौनो मम'खौनो जाबाय आरो जोङो बा मालाय नोंनि महरानो आंनि हायना मुलि हे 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 सनाय मा लाबोदोंमोन आङो दिन्थिनो नोंथांमोननो जेबो बुस्थु गैया बारा नाय नैबेखौ फ्रिसो मोनदों हा ओमफ्राय प्रडाक्टआ बे मोनब्रैल' बेयो फाउन्डेसन ब्रास बे फाउन्डेसन बे आइलेसेस ओमफ्राय बे लिपस्टिक निउड कालारनि आरो बे मोनब्रैल' बे मोनब्रैयावनो बेसे लायो सोर बानायोब्रा बेफोरबायदि ब्रेन्डखौलाय खोरो प्राइसआ एक्सट्रा टटेला ग्रेन्ड टटेल 7,754 रुपिस बेखिनि मोनब्रै बुस्थुआवनो मा जागोन इयावलाय दुखिया जाया मा जागोन